सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायग्रिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। गोबावनि उनाव दिनै मोनसे ब्लग लाना फैदों। दिनैनि ब्लगाव आंनि हिन्जावजों ओमफ्राय आब'नि फिसाजो बिसोर सानैजों खिस्रि संनो नागिरदों। खिस्रि माने फारौ बेदरजों ओंखामजों माइरंजों संनानै खिस्रि। भिडिअआ फै भिडिअखौ जागायजेनसै। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, इन्टारेस्ट जागोन भिडिअआ। थाव होजेनबाय नै, साराय गिदिर गैयैखाय थुम्बुआवनो होबाय, थुम्बुआवनो संसै। रेडि जाजोबखाबाय नैबे बेदरा। साइजखा मेजेम भरानो। नै संग्राफोराबो पियाज हरजोबबाय। दे खोन्थालांदो बबे मा जाखो दाना। खोन्थादोब्रा। बेयो संख्रि, बेयो हालदै, बानलु देनाय, ओमफ्राय बेयो जिरा मस्ला मिक्सार खालामनानै ज' देनाय, ओमफ्राय सामब्राम गुफुरजों हाइजेंजों देनाय। दै देना लाग्रोखाबाय सिगां। Beberapa untuk hancur. Betul hurnusnya. Betul sih mudah ya bukan sih. Nih keluar. दालि हरबाय।
जासिगोन मोनबायानो जोंना ओंख्रिया मोनबाय बरिया जाखाबाय थांखादो एसे उरहरबावदो दे बेदरखौनो नुला नै लोगोफोर नै बेदरा ai không đáp ra để mà không sẽ về mình làm vậy để ra chỗ này được này rồi này là nó ra nó luôn nào đấy cái thau cái thau vậy nữa cái thứ ra mà bữa cái thau thì cũng trong cái này à tao nói đúng rồi đúng rồi cái bao bên này chả không bay này là vừa chẳng hạn em chụp làm bài là vừa video clip sống phải sừng bye bye